ज्योति ब्रह्मणि स्वाहा ब्रह्मणि स्वाहा ओम पूर्णमदः ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा। गासैबो निउज मिडियानि नोंथांमोनखौ साबायखर बावहरनाय जाबाय। गहपुर आन्चलिकनि खुंगा 49थि बोसोरसालिया जथुम्मानि हाबाफारि बायदियै दिनै जोङो लाइ खुन्थिया गायसननाय जादों। बे लाइ खुन्थिया गायसननायनि हाबाफारिजोंनो जोङो मोनसे जयग'बो आफाद लानाय जादों। दा जोङो फैगौ 6 आरो 7 जानुवारि 2024 मायथाइयाव खुंनो गोनां बे 49थि आन्चलिकनि ब्रह्म धर्मनि कनफारेन्सखौ जोङो साखाफारा जादों खुंनो थाखाय। जोङो दा गाजा गोमजायै खुंगोन। दुखुनांथावा जाहैबाय जोङो आलासिनि माबानि थाखाय जोङो अक्ट'खौ जोङो फिक्स खालामनो हायाखै। थेवब्लाबो जोङो 6 आरो 7खौनो जोङो फिक्स खालामनानै लादों। हयथ' बियो सिगाङावबो फैनो हागौ, बियो जेबो अरजाया। बेजों लोगोसेनो खुंगा 13थि बोसोरसालिया जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादनिबो खुंफानाय जागोन आरो बेजोंनो 33थि बोसोरसालि जथुम्मा गहपुर आन्चलिकनि लाइमोन आफादनिबो बेहाय खुंनाय जागोन आरो बे हाबाफारियाव आलासि महरै सोर सोरखौ हांख्रायनो नागिरदों? बेवहाय आलासि हिसाबै जोङो मिरुनि ब्रह्म धर्मनि मिरुनि आफादगिरिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। लोगोसेनो जोङो बिटिआरनि चिफखौबो जोङो हांख्रायदों। दा हयथ' बिथाङा फैनो हायाबाबो बिथांनि माबाफ्रा नुजाफैगोनखौ जों आसा खालामदों। आरो लोगोसेनो जायगानि बिधायक मानगोनां उत्पल बरा बिथाङाबो जोंनि बे मेलाव नुजाफैगोन। आलासिनि माबाया बेखिनियानो। बेवहाय भक्त बाबाफोरा धोरोमनि सोमोन्दै सान्थौखौ गुवारै सावरायगोन आरो बेजों लोगोसेनो जोङो हारिमुनि माखासे मोसानाय मुसुरनायबो थाफागोन आरो बियो जोबोद गाब गोनां जागोन होननानै जोङो खोथा होदों। गाजा गोमजायै जों खुंफुंनो साखाफारा जादों आरो बेवहाय जोङो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गासिबो गाजा गोमजायै जोंनि बे नैबे 49थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ बानजाय आफादनि जानानै खावलायहरदों।